सुखुखाय जिउआव थांना थानानै मा लाब मोनबावनो आंलाय सानथाराखैमोन बिदा आंनि जिउआवदि बेफोरबायदि मालाबाफोर दुखु फैगोन होनना आब' मा एसेबां गोसा गोसा सल' खनबाय थादों आंनो दिस्टार्ब मोनोलै आं मानसिया फरायगासिनो दोन फरायाबाबो जायो दे फरायनानै मा लाब मोननोसै नोङो दोन फरायनाङा ओरैनो फैसा खरसासो जायो एडमिसन लानाय बिजाब बायनाय बहि बायनाय कलम बायनाय ओरैनोबाबो साख्रि मोनखाया खामानिसो मावना जाखानांगोन खामानि मावाबा मोनजाखाया साख्रि मोनाबानिखि फराया नामा सोरबा साख्रि मोनाबाबो फरायगोन आंहा फरायनानै मोजां मोनो दोन बाराद्राय गोरों दिन्थिनाङा आंनि सिगाङाव आंखौ नुवाखै एसेबां मानि फरायनानैबो जेबो साख्रिबो मोनाखै माबो मोनाखै बा पिउ फेल आङो आन्धारैबाबो बेलेगमोन बा पिउ फेल मानसि आङो एसेबां मानि फरायनानैबो नै साख्रि मोनाखै नुदो बारा लेक्सार होबाय थानाङा जिखि जाया सल' खननो मोना दे आरो खननोबाबो नोङो सिरि सिरि खन एसेबां गोसा गोसा खननाङा बाराद्राय गोरों दिन्थिद्रायदो आंनि जोबगासिनो जि हागोन नामा शाला हिन्जाव मुवाया मा मोसौखौनो दांबाय थादों बियो फैनोबो रोंला रायज्लायनो दङ एसेबां इम्पर्टेन्ट ओइ हिन्जाव मुवा हिज्रा साला मा खारफैलाय मा आंखौ लिंहरनायमोन नामा नोंलाय हिन्जाव मुवा हिज्रा मा मोसौखौनो दांबाय थादोंमोन नोंलाय मा खारफैनो गारै मोसौ नङालै बियो आंनि बिनानावसो बियो आं बेसेबा अनखायो बिखौ नोंसानो मा होनना बुं दे बुंदो दानिया ओइ खानजं मा टाइमाव थांनाया गाहाम जागोन जोंफोरनिया धै आं बेफोरखौ जेबो मिन्थियालै नोंसो लिंदों आंखौ नों लिंदों नोंनि खामानि नोंनो प्लेनिंबो खालायनांसिगोन आरो दे जागोन दे जाम्बा गला साला माबा 12तासोआव थांबा मोजां जागोन खोनालै एसेबां गोबावलागि नेबाय थाया आङो थाब थांना थाब फैगोन उन्दुनांगौ आंहा हाया आङो एसेबां 12ता बाजियालागि थानो 12ता बाजियालागि थानो हाया नों साला हिजा 12ता बाजियावनो उन्दुनो ओंखारो नामा आजिखालिनि मानसिफोरा 12ता बाजियाव उन्दुआ माथो मालाय मबाइल नायबाय थायो ओरैनो गंसे गोजा मोनलोंगोन नामा जागोनलै रखर जागोन खिन्थु 12ता बाजियावनो दे जेबो फांफुं गैया बुंखाबाय अके बस अके थु थांसै थु जोंहा बैनायसो माथो फैलाय ओजों फैलाय बैनाय मा आंहा नोंसोरजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा सेन नायनोसो फैदों बा नै बोरै थगायो जोंफोरखौ बैनाया मा थगायखो आंलाय नोंसोरखौलाय सेन नायनो फैनानै थाखै सेन नायनो फैनोबालाय अबावथ' बाल्थिं मना अबावथ' खबाइ लागोमोन ना नङाबा खबाइ नङाबाबो बाल्थिंफोर आंलाय मानो थगायलाबायनो आंहा प्लास्टिक लाबोदों आरो प्लास्टिकआव लागोन आरो आंहा नाखौ नंगौ दे जियानो जाया मानो ओजों फैलाय बैनाय जांग्राव आदा नोङो आंखौ फंबायसो जायो मा बैनाय बुंबाय थायो आदा जायोमोन दा आदा जाला मानोना आं नोंसा बिबारि आब'खौ लाबोगोन खाल मानसिनो लाबोसिगोन है मा आदाया जातलै जात नङारा बैनाय सैथो बाथ्राखौनो बुंमारदों आङो नोंखौ ओंखाय बिबारि आब'आ मोजां मोनो आरो बिबारि आब'आ फैयाबालाय नोंलाय बोरै लाबोगोन बेखौलाय फैगोन सानसेबाबो फैगोन बियो आंजों बियो आंखौ बेखार सानोना नै आङो साननैसोनि उनाव कम्पानियाव थांसैयानो खामानि मावनो ना कम्पानियाव खामानि मावहैनो थांगोन आङो नाथुना कम्पानि नाथुना मोनथिगौ है आं बेफोरखौ जेबो मिन्थियालै थांसै आङो र' बैनाय 1 मिनिट रथ'नाय बैनाय दा बुंलै आंखौ जांग्राव आदा मोजां खोनाया मानो बुङा बेलाय आंनिसो गोसो
दे मा बुंनो मा खारै बुं आंहा सम गैया। नोंसा मा टाइमाव उन्दुयोलै हराव? उन्दुयो आरो बिदिनो 10ता 11तासोआव मानो नांगौसि? नाङा थां जेबो नाङा थांदो न'फोराव थांदो। खोबसो खोनादों खानजं 10ता 11तायावनो उन्दुयोनो। दानियालाय जोंफोर 11:30 बाजिफोरावनो थांगोन आरो। आंगा जादों नामा? 11:30 बाजियाव उन्दुयोसो उन्दुबा लाङोना लाङा? 12तायाव थांगोन 12तायाव। ओइ आंगालाय थांबाबो दरजाल' नारना फैगोन दे। जेबो खालाया दे मानसिफोरखौ ओरैनो एदावगोनल'। आंबो एसेबांबो गाज्रि मानसि नङा दे। आंखौ सिखायनाङा। आसोल थांगोन आरो दरजाखौ खेबसे टेक्लायना फैगोन दे। थाबाय थाया बेयाव। है जागोनलै दामब्रागाय मा एसेबां गिलिनोथाय। दामब्रागायसो बुंदों र' जेब्ला हमजागोन अब्लासो मोनथिगोन। बेसेबा गोसा खारबोना फैखादों आङो मेंग्लिजोब्बाय। सेन नायबोयासै आङो अबाव थांखो आब'मोना। जानगाराव फाबफिनोना साला जोंहानाव दरजानानै फैनो नागिरदों दा हराव अबाव थांखो आब'मोना। आब'मोन ओजों फैलाय। मायो माथो जालायखो? ओजों फैलाय मोनसे गिदिरथार बाथ्रा बुंनो दङ दे फै माखारि। आयु माथो एसेबां गिदिर बाथ्रा जाखो र' मायो जांग्रा आदामोनालै। मा जाखो बिसोरलाय? बासा आब' जांग्रामोना जोंनाव दिनै दरजानानै फैगोननो दा हराव फैगोननो मालाय। मायो अबाव खोनाबोखो नोंलाय माबोरै मिथिखौ? आंनि दानि सेन नायनो थांनाया बेयावनो बिसोरखौ रायज्लायबाय थानाय खोनादोंमोन। नंमारगौना नंमारा? नोङो खोनानायाव गोरोन्थि जायाखैथ'? जेबो गोरोन्थि जायाखैलै आब' आङो मोजाङैनो खोनादों आरो बिसोरासो आंखौ ओजों फैलाय होननानै लिंलायदो जांग्रावा। ओमफ्राय मा सोंदों मिथिगौ? नोंसा खैथा बाजियाव उन्दुयो होनना सोंलायदो बासा। इसोर नंमारगौ? दा मा जागोन? जोंफोर दा मा खालामनो? मोस्रोन ओजों फैलाय। ओइ मोस्रोन फैलाय। आयौ मा मोखां सोम मा जादों? माबा मोस्रोन जांग्रामोना मालाय जोंहानाव दिनै हराव दरजानानै फैगोननो। दानि बाबुआ खोनाबोदोंनो बिसोरखौ रायज्लायनाय। मायो एमान नेथा बिसोरो? हे दा मा जागोन? जोंफोर दा अबाव थांगोन? सोरखौबा नेफायनो होनांगौमोनलै जोंफोरखौ। मानो बेफोरबायदि बिसोरो? हे जोंफोरखौ बिसोरो मा बुथारना थांगोन ना मायो? गिसोबायसो आङो। ओहो बुथारानो ओरैनो एदावनोल' फैगोननो मालाय। नोङो बोरै मिथिनाय एदावनोल' फैगोन होननानै? नोङो खोनानाय नामा? औ आं खोनाजोबना फैदों। मिथ्राखासो बिसोरो गुन्दाफोरा साल्ला। सोर फैगोननो? बैलाय बिनि लोगोआ खानजङा। र' मोनसे खायदा बोराय बाहायनांगोन साला बिसोरखौ। मजा सखायनांगोन बिसोरखौ दिनै। औ मोस्रोन नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों। बिसोरखौ दिनै मजा सखायनांगोन। नाथाय मा खालायना मोजां जागोन बिसोरखौ? र' साननाय नायनि र' एसे माथा लगायनायनि मा खालायनाया मोजां जागोन। मोनसे मोजां आइडिया मोनदों र' आङो आब'। मा आइडिया बुंनाय? गाजोल दरजा मोखाङाव गाजोल थुना दोनजोबगोन। बेस्ट आइडिया आब' बेस्ट आइडिया। जागोन ना बिबारि आब'? औ साला मानो जाया बिदिनो खालायनांगोन बिसोरखौ। साला आथिङाव हाबजाजोबथो बिसोरो थाबायनो हायि बायदि जाना थाथो बिसोरो। दरजा नारनो फैग्रा एदावनो फैग्रा साला खरा जाना थाथो। ओमफ्राय गाजोललाय दंना गैया आब' गाजोल? गैयाबा थु दानो नागिरना दोनखानोसै मोनाखासिगोनबो बारा सम गैखाला। गाजोला दङमोन र' थुनाय नागिरहैनि। फै जुदि गैया सगाव लायनो थांनांगोन जोंफोरो। औ थुनाय नागिरहैनि। दङ खोना दे गाजोला आं मैयाल'सो नुदोंमोन। फैलाय थेवबो नागिरहैनि। थौ नै मोनदों र' साल्ला गाजोलखौ। हामदों र' साल्ला। मोनसेल' मोनबा मा जागोन? मोनसेजों जानाय नङा। खमसे खम 10तासो माबाना दोननांगोन हा सिङाव। 10ता 20तासो दङ गाजोला। ओइ आब' दिनै ओंखामखौ थाब संनाङालै। दिनै थाब उन्दुआ दे बिसोरखौ एकदम नेबाय थागोन। औ सङा मानो संनो नेबाय थागोन बिसोरखौ।
आंबो उन्दुआ आंथ' ओरैनोबा 10थाफोरावनो 9थाफोरावनो उन्दुलाङो दिनै आंबो 12थाहालागै थागोन दिनै रावबो उन्दुनो मोना साथामबो नेबाय थागोन ओमफ्राय साथामबो थखन लानांगोन बिसोर पार्टिफोरजों जेबो बिसास गैया अबावबा एटेक खालायनोबो हानाय बिसोरो जुदि जोंफोरखौ एटेक खालायोना जोंबो एटेक खालायगोन जोंखौबो गारा ओहो आंथ' गारथारालै बेखौनोबो गोन बुनाया बुसिन बुनानै आखाइ आथिं सेफायना दोनगोन आंथ' बारना जोगोन आंथ' आथिं नायनासो बुगोन मानो होनबा बिसोरो खारनो हानाय नङाना माथो थखनबो गैयालै जोंफोरनो साथामबो गंफा थखन नांगोन ना बाबु थां नङाबा नोङो औवा थनै दानालाय थां औवा सेरे गेदेर नायना लाबो जागोन दे थांनि र' थां नङा मा एसेबां गाज्रि बिसोरो औलै जोंथ' बिसोर सानैखौ रायजोफोरजों हमजा होनोबो हायो नाथाय जों हमजा होआ मानो होनबा बिसोरखौ जुदि रायजोफोरा मोनोना बुथारथारगोन सानैखौबो खेबसे खिनिखौ सानसोबाय आरो जुदि खेबसे फैबावोना रायजोफोरजों दोखो बुग्लि होगोन बिसोरखौ आंथ' बिसोरखौ एबारबो सानसोआमोन मानि थाखाय सानसोदों मिन्थिगौ बिसोरो दरजाखौल' टेकलायना थांगोन होनदोंना बेनिखायसो नङाबाथ' बिसोरखौ दोखो बुग्लिजोबगोन आङो आब' नै लाबोबाय औवाखौ र' थांनि र' जोंफोरबो र' दानथ'नाङा र' जोंफोर खिन्थिगोन फै